हेलो गाइस, आंनि बे यूट्यूब चेनेला एबारसो फार्स्ट भिडिअ। दिनैनि बे भिडिअआनो आंनि फार्स्ट भिडिअ आरो फार्स्ट गिबि चेनेल आरोना। स' लोगोफोर, नोंथांमोना आंखौ सिनायाबो जानो हागौ आरोना। बेनिफ्राय आरो जोंहानि न'खरनि बागैबो मिथिया लोगोफोर नोंसोरो, थेवबाबो आङो माने सिनायाबाबो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना। आंनि दिनैनि बे फार्स्ट भिडिअखौ नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। स' आंनि बे फार्स्ट भिडिअआव आं जेबो भिडिअ लाबो आरोना। आंनि दिनैनि बे भिडिअआव आं माने आंनि साननायफोरखौ बुंनोसै आरोना। माने आंखौथ' रावबो सिनायखाया आरोना, दासो गिबि नालाय। स' नोंथांमोनखौ आङो माने गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरनाय थाबाय गासैखौबो। दिनैनि भिडिअआव माने आङो दा दङ आरोना, माने नै दुब्लि थिलियाव दङ आरोना। माने बिथिं आं फैदोंमोन बेरायनो, बेनिफ्राय आं दा भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना। ओमफ्रायथ' आङो दा न'आव ओरैनो दोङो ना सानबाय आरोना, माने यूट्यूब चेनेलखौनो गोदान खुलिना लानोसै होननानै। लोगोफोर, अननानै नोंसोरनि अननायजों गासैबो आंनि भिडिअ बे चेनेल गोदान खुलिनायखौ सापर्ट खालामनानै होदो। मानो होनब्ला अननायफोरजोंसो जालाङो नालाय सापर्टफोरा। स' नोंथांमोना आंखौ अननायजों सापर्ट खालामबानो जाबाय आरोना। दाथ' आङो भिडिअआव जेबो देखायनाय जाया नालाय, जेनेबा सापर्ट खालामनानै होदो। बेनिफ्राय आं उनाव गोदान भिडिअ लानानै फैसिगोन आरोना आंनि फेमिलिनि बागै। स' नोंथांमोन नेनानै थादो आरोना। आंनि मुङा सायारानि बर', बेनिफ्राय जों गामिनि मुङानो जाबाय जुब्बा मिनगाव। स' आंनि भिडिअखौ नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो। सिरियाबाबो नोंथांमोना नायदो आरोना। ओमफ्राय आं उनाव भिडिअ लाबोबाय थागोन गुबुन नोंथांमोननि सापर्ट मोनबोला। दे लोगोफोर, सापर्ट खालामदो आरोना। लोगोफोर, होमबा आंखौ गासैबो फुल सापर्ट खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआव आं बेखिनिखौनो फोरमायबाय। स' बेखिनियावनो दोननाय जाबाय। बाय बाय।